बांग्लो हेलो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायिनि सिगां थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों दायो नोंथांमोना ससेबाबो क्लिप्स भिडिअखौ नुखाबाय नङा होमबा लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों आरो थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय आं मानि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदों नोंगौ थारैनो जोंहा क'क्राझार सापरग्रामावहाय जोंहा ट्रेननि जाब्रबथायजोंहाय सासे सुबुंनि जोंहा बाइक पालसार 125 दा बियो जोंहा जाब्रबथाय जानायजों जोंहा बाइकआ बायदों दा नोंथांमोना बेखौ फारि फारि भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय सापरग्रामाव बाइक गेग्रेबबाय नै मानसिया जेबो जायासैदां लाखिनासो थाबाय नै आनन्द अमा बाजार हौनै सेस ओइला बाइकआ हानगासिनो गेरेबबाय र' दा देखायलांगोन आं खारसिगोन गारिया सापरग्राम बाजारे हयसे दुर्घटना आनन्द बाजारे धुबरी ट्रेन बांग्लो $125 नहीं नतून एस जाबावो बेथिना बांग्लो मालिक तो नहीं কোনখানি থাকে হইল এই ঘটনাটা কোনখান থেকে হইল এটা আগের লোকটা কই গেল রে